policybazar.com आव गारि नाम्बारखौ थुदो। दानिया आंनि गारि नाम्बारा एसां MH15 DB2872। दानिया प्रसिडआव थुदो। बेनिफ्राय मडेल नाम्बार, बेनिफ्राय ओंखारबाय जोंहा इन्सुरेन्स, बेनिफ्राय जा इन्सुरेन्स गैयाबा बेयाव थुनांगौ आरो बेनिया भिउ क'डआव थुदो। बेयाव गासै इन्सुरेन्सनि कम्पानि नुगोन। बेयाव नों जायखौ मोजां मोनो बेयाव क्लिक खालामनानै लानो हागोन। दायो अनेक कम्पानि दं। नैबे आं दायो लागोन श्रीराम कम्पानि 770 थाखानि प्रसेसिंआव दङ। दायो फैबाय नै दायो जेनेबा नमिनि नाम, गारिनि नाम, जाय गारिनि बिगोमा बिनि नाम, एड्रेस आरो कन्टिनिउ टु स्टेप 3। दानिया नमिनि नाम थुदो। नों जायखौ नमिनि होनो गोसो बेयाव थुबानो जाबाय। दायो आं बिफानि नाम होगोन दिलीप खाटसे आरो बेयाव इयार्स जायबा बैसो बिफानि नमिनिनि बैसो होनानै कन्टिनिउ टु स्टेप 3। दानिया फैबाय बेयाव इन्जिन नाम्बार आरो सेस नाम्बार थुनांगौ। बिनि उनाव गासिबो जेनेबा बेयो पलिसि नेम, जायनि गारिया नाम बियो बेयावनो थानांगौ। दानिया डाइरेक्ट जोंखौ लाबोगोन बेयाव पे अनलाइन। नों लायोबा बेयाव पे अनलाइन नावआव थुदो। गासै 770 थाखा, GST 139, गासै 909 रां। पे अनलाइनाव थुबानो डाइरेक्ट पेमेन्ट अपसन लांगोन, जेनेबा डाइरेक्ट पेमेन्ट अपसनाव लांगोन।